खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्स आं गासैखौबो बरायबाय बे समाव आङो दंफैयो कार्बि आलं जिल्लानि सिङाव थानाय लांहिन नोगोर थाइजौगुरि रडनि साखाथियाव खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरारि जथुमा बे बोसोरारि जथुमानि लाहार फाहार खालामनाय सोरगिदिं नोंथांमोननो बे समाव बिथांमोननि लाहार फाहार खालामनायनि सायाव माखासे नुथाय दिन्थिग्रोनो आखायाव लाबाय थार केमेरा पार्सन बिथांखौ बे समायना थासारिजों बुंफबनाय जाय लांहिन नोगोरनि साखाथियाव थानाय थाइजौगुरि रड बे बर' गामिनि गेजेराव समायना बिल्डिं बांलानि गेजेराव गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो लानाय खौसेथि बर' सुबुं आफादनि जानो गोनां बोसोरारि जथुमा बे बोसोरारि जथुमानि फारफ्रोमबो खामानिफोरखौ बिथांमोना बे समाव जिहेतु मावनाय हाबाफारिफोरखौ मोनफा मोनफा फोजोबलांगासिनो आरो मावफुंगासिनो बेनि सायाव नोंथांमोननो बे कार्बि आलं जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफाद समाजजों गोरोबना खामानि मावनाय फारफ्रोमबो बिथिंनि सायाव नोंथांमोननो नैबे बिजोंनि गेजेरजों फोरमायनो थाखाय नाजागोन बे समाव कार्बि आलं जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बिथांनिफ्राय जोङो माखासे बाथ्रा मिथिनो नाजागोन बे समाव बिथांमोना बे जानो गोनां बोसोरारि जथुमा दुलाराय बर' खौसेथि बर' सुबुं आफादनि लाहार फाहार खालामनाय माबायदि आवगायना दं बेनि सायाव जोङो माखासे बाथ्रा मिथिनो गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सआव फरायबाय बे समाव नोंथांमोननि जिहेतु जानो गोनां बोसोरारि जथुमा बे माबायदि आग बारायदों बेनि सायाव मा बुंगोन फार्स्ट एन्ड फरमस्ट जायखिजाया नोंथांमोननि जितु प्राइम 24 हेडलाइन्सनि निउस चेनेल बे निउस चेनेलखौ आङो कार्बि आंलं जिल्लानि जानानै बरायबाय आरो गोजोननाय जासिबाय जायखिजाया दा नै जोङो जि जायगायाव दङ बे जायगायावनो जोंनि मेन पेन्डेला जागोन बे जाहैबाय लांहिन नोगोरनि सिङाव थानाय लांहिन पामगाव हायार सेकेन्डारि स्कुलनि फिल्ड आरो बिनि आर्ट फिलिं आरो गोबां खामानि बेयाव सोलिगासिनो दङ जोङो उइदिन दिस फिउ डेज जोङो लाइखुथा गायसननाय जितु प्रग्राम बेखौबो लागोन जोङो आलासिफोरखौ थाम थिम खालामगासिनो दं थिग खालामगासिनो दङ बिनि उनाव जोङो नोंथांमोननो निस्सय खोन्थानो हागोन जे सोरखौ लानानै जों माबागासिनो दङ प्रसेसआव सोलिगासिनो दङ बेखौ जायखिजाया दा समाव जोङो बुंनांगोन जोङो गासै जोंनि दानि माखासे हाबाफारिफोर मावबाय थानाय बे मावबाय थानायाव जोङो गामि गामि हाबनानै जोंनि जितु थांखि बिथांखि जोङो मानो खुंनो लादों आरो मा जागोन माब्रै जागोन बेफोरनि सायाव जों बुंगासिनो दं फोरमायगासिनो दं रायजोफोरनो आरो बेजोंनो लोगोसे जोङो माखासे जायगायाव आलासि लेंनाय मानाय बे सोलिगासिनो दङ जोङो अलरेडि दिल्लीयाव थांनानै जोङो सानै केबिनेट मिनिस्टार सेन्ट्रेलनि रामदास आठवाले मा होनो ससियेल जास्टिस एन्ड एम्पावारमेन्टनि मिनिस्टार आरो जोंनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार अर्जुन मुन्डा बिथांमोनखौबो अलरेडि जों कनसेन्ट लाहैबाय सासेया डेटखौ फाइनालबो खालामहरबाय 26आव आरो सासेया डेटखौ जुदिअ माने एक्जेक्टलि बुङाखैबाबो बिथाङाबो जोंनो खोथा होदों फैगोन बिथाङाबो आरो बिनि गेजेरजों जों आसामनि गाहाय मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार बिथांजोंबो जोङो रायलायबाय आरो बिथाङा नैबे बावैनो जोंखौ आरोबाव खनसे मोजाङै सावरायबावनो लेंदों आरो गोबां बिदिनो रनज पेगु एजुकेसन मिनिस्टार आरो जोंनि बिस्वजित दैमारि सार जोंनि नायल' जाल' सासे बर'नि सासे दैदेनगिरि आरो जोंनि अइल विचार UBPO खौ गोबां समनिफ्राय सहाय खालामबोबाय थानाय बिथाङाबो जोंनो कनसेन्ट होबाय आरो गोबां बिदिनो माखासे दैदेनगिरिफोरनिफ्राय जोङो कनसेन्ट लानो एसे दंबावो आरो दा अलरेडि जोङो माखासे मानसिफोरनिफ्राय मा होनो दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय जोङो माने अलरेडि कनसेन्टखौ मोनबाय जायखिजाया बे समाव जों बुंनांगोन जों खोब जरदार रोखोमै थाम थिमखौ खालामगासिनो दङ आरो जोङो बेयाव गडजियासलि खुंनो हागोन होननानै जोंहा मोनसे मिजिं आरो आसा दङ आरो बेयावनो जों बुंगोन अराय जिहेथु आसामाव 22 जिल्लाखौ लानानै जोंनि जितु UBPO बे UBPO नि गासैबो जिल्लानिफ्राय जों दाखालि एसे एक्जिकिउटिभनि गेजेरजों सोंनानैबो लाबाय जे बेसेबांसो डेलिगेट जोंनि गेजेराव फैनो हागोन बा नुजाफैगोन दा मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय जोङो गासैबो कालेक्सनखौ खालामनानै बिथांमोनहा जोङो 3000 more than 3000 जोंनि डेलिगेट्सआ बेयाव जागोन आरो अलरेडि जोङो नैबे खाथियावनो थानाय लांहिन पामगाव हायार सेकेन्डारि स्कुल बे हायार सेकेन्डारि स्कुलनि बै सिङाव
मोनसे कंक्रिट मोनसे बिराद मोजां मोनसे जायगा दङ बेयावनो जोङो जोंनि जितु डेलिगेट बेखौबो बानायगोन आरो आलासि दोननाय आरिनाय जायगानिखौबो जोङो गासै जोंनाव माखासे बिदिनो आइबि थाबाय बिभा भबन थाबाय साहित्य भबन थाबाय बिदि खाथि खाला साखाथि फाखाथिनो दोनगोन जों आरो जितु मार्केट प्लेस जोंनि बे प्रपार जितु दुर्गा फुजा मण्डप बे दुर्गा फुजा मण्डपनि खाथियाव जोंना मोनसे अपेन स्टेज दङ हारिमु अफिसनि खाथियाव जोंनि जिल्ला हारिमुनि जितु मावख' बे मावख'नि खाथियाव जों बेयावनो सानदों निस्सय जोङो जोंनि जितु एग्जिबिसन बे एग्जिबिसनखौबो बेयावनो लानो हागोन अलरेडि बेयाव स्टेजबो दंखायो पार्मानेन्ट दा बेफोरखौबो जोङो माने थाम थिम खालामगासिनो दङ बे समाव जिहेतु गिदिर मोनसे बिबान बे बिबानखौ सानबैसेनि हाबाफारि लानानै खुंफुंनो थाखाय नोंथांमोना रेडि जादों जोङो बेखौ सानथामनि हाबाफारि लानो नागिरदों सानब्रै जाहैगोन सानसेया जाहैबाय जोंनि जिल्लानि थागोन जिल्लानि जोंहाबो कनफारेन्स दङ बे कनफारेन्सखौ जोङो खुंग्रोनानै लागोन बेखौ जों 24 खालामगोन जिल्लानिखौ 25, 26 एन्ड 27 जों बेखौ लाबाय जों ओरैनो आगोलाव बेखौबो बुंनानै दोनखानाया मोजां जों आगोलाव ओरैनो 26, 27 एन्ड 28 लादोंमोन फेब्रुवारिनि लास्ट पार्टआव नाथायबा जोंनि सासे हजोंहायनि दिल्लीनि जितु मिनिस्टार रामदास आठवाले सार बिथाङा 26आवनो फैनो होननायलाय जोङो माने सानसे आगोल आवगायनांगौ जादों 25आवनो मानोना जिखालि 26 बे 26 खालि जोंना जुदि एराइभेलसो जायोबा होमबा जोङो आलासिनि जितु हमागम आलासिखौ लानानै जों जितु मेल खुंनांगौ सासे सेन्ट्रेल केबिनेट मिनिस्टार फैलायलायनायाव दा बेयाव जुदि एराइभेलासो जाबाय थायोबा जानाय नङा होननानैनो जोङो सानसे आगोल आवगायनो गोनां जाबावदों बे 25 ओंखायनो जोंनिया दा जाहैगोन मिरु आफादनिया 25, 26 एन्ड 27 बेखिनियानो बेयाव जिहेतु जोङो कार्बि आंलं जिल्लायावनो दिनै खोनानो मोननाय बा मिथिनो मोननाय बादिब्ला जों बावैसो सिगां जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनिबो बे जायगायावनो आरो एखे मासावनो जानो थांगासिनो बियो कार्बि आंलं जिल्लानि मोनसे जारिमिनारि सान बायदि जेरै जोङो दिनैसिम खोनाफेराखै नुफेराखै जे बेबायदि सेन्ट्रेल जिहेतु हाबाफारिफ्रा जिल्ला मोनसेयावनो खुंनो हानाय गोबाङानो जायगायावनो खुंनो हाया थिग बे हिसाबै नोंथांमोना बेसेबांबा गिदिर बे कार्बि आंलं जिल्लानि रायजो राजाफोरखौ लानानै बे हाबाफारिफोरखौ मावफुंनो नागिरदों बे समाव नोंथाङा गासै रायजो राजाफोरनिसिम बेखौ माबायदि मेसेज होगोन आरो बेयाव माबायदि बाहागो लानांगोन बे मोननैबो जिहेतु सेन्ट्रेल जोंनि माहारियारि आफाद बर'निनो बेयाव नोंथांनिफ्राय माबायदि नोंथांनि बे सोंलुआव आं ओरैबायदिसो फिननायखौ होनो लुबैगोन जायखिजाया जोङो मोनसे सिटुवेसननि गेजेरजों मोननैखौबो खुंनो गोनां जाबाय आरो जोंनि गासै बर' मोखां आफादा कार्बि आंलं जिल्लानि गासै बर' मोखां आफादा एकमत जे मोननैखौबो जों खुंनांगोन आरो मोननैबो सिगनेटरि आफाद जिहेतु एबसुआबो सिगनेटरि आफाद आरो जोंनि जितु UBPO इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसन बेबो सिगनेटरि आफाद दा मोननैखौबो जोङो खोब माने रेसपेक्टनि गेजेरजों जोङो खुंनानै हरगोन जोङो बेखौनो बुंगोन मा होनो जितु एबसुनि जितु कनफारेन्स बे कनफारेन्सआवबो जोङो गाजा गोमजायैनो बाहागो लानानै जोङो बारहोहरनांगोन UBPOनिखौ बे रोखोमैनो बारहोनांगोन मानोना बे मोननैबो कनफारेन्सआ बिराद गिदिर मोनसे कनफारेन्स मिरु आफादनि कनफारेन्स आरो बेयाव जोंनि कार्बि आंलंनि मान सन्मान प्रेस्टिजनि खोथा फैदों जोङो मोननैखौबो बिराद मोजाङै बारहोनांगोन आरो बेखौनो लानानै जोङो गामि गामि हाबनानै जोंनि जितु मेसेज बेखौ होगासिनो दङ जे जोङो मोननैखौबो गडजियासलि बोरै खुंनानै हरनो हायो बे जोंनिनो मोनसे जिहेतु सन्माननि बाथ्रा आरो जोंहा बयबो मिथिगौ बर'फोरनि गेजेराव माने कार्बि आंलं जिल्लानि मोनसे समस्या जितु समस्या माने हाजोआरि ट्राइब मोननायनि जितु समस्या बे समस्याखौ जों जिहेतु ज' ज' जाजाय बयबो मिलिलायनानैसो मावलांनांगोन बेनिखायनो जोङो गासै बर' आफादफोरखौ मिरुआनो जा जिल्लायानो जा बयखौबो खावलायगोनसो जे जोंखौ एसे सापर्ट खालामनानै जाहाथे नैबे जोंनि जितु जानो गोनां जितु मोननै मिरु आफादनि मेल बेखौ बारहोहरलायलायगोन बे समाव जिहेतु नोंथांमोननि खौसेथि बर' सुबुं आफाद बे खम समावनो गोबां खामानिखौ मावनायखौ रायजोफ्राबो नुदों बे समाव नोंथांमोना फैबाय थानाय समाव रायजोफोरनि मोजांनि थाखाय आरोबाव नोंथांमोना मा साननानै दं जोङो ओरैनो हाबाफारि बायदियै वान आफ्टार आनादार मोनसे एपिसड बायदि मावबोगासिनो दङ इउनाइटेड बर' पिपल्स अर्गेनाइजेसना दा बेहाय जोङो मैया दाखालिसो दिल्लीयाव थांदों जोंनि गोबां माखासे जेना जेंथोखौ लानानै रायलायबोदों जों हजों मिरु आफादावबो मिरु जितु मिनिस्टार्स बिथांमोन सानैजों आरो बेजोंनो लोगोसे जोंहा गोबां माने बिदिनो माखासे प्रब्लेम्स थाबावबाय हानि प्रब्लेम जिहेतु जोंनि बर' फिसाफोरा माने गोबां बेदि फरेस्ट लेन्डआव दङ ओंखायनो जों बै जितु 2006नि जितु फरेस्ट रुलार्स एक्ट बेखौबो जोङो खोब गोसो होनानै माने नाजागासिनो दं नांगासिनो दं आरो जोंनिनो BKWSCनि चेयारमेन गाम्बारु मुसाहारि गेदेमा सारा जोंनि बे हाबाफारियाव बा बे
माखासे जिथु हानि प्रब्लेम्स बेखौ लानानै रनज पिगु डक्टर माने आसामनि मिनिस्टार WPT नि मिनिस्टार आरो जोंहाय बिथांनि जिथु बिफान एजुकेशन बिफाननि मिनिस्टार रनज पिगु बिथांजों लोगोआव नांनानै आरो बिथाङा माखासे आदेश होनायनि गेजेरजों जोंनि BKWC नि चेयारमेन गाम्बारु मोसाहारि आदाया जथेस्थ' बिनि थाखाय नांगासिनो दं आरो बे होननानैल' नङा जों मोनफ्रोमबो जिल्लायाव जेरावनो प्रब्लेम जादों बेयावनो जों थाङै थाङै माने बोरै जानांगौ बोरै जानाङा बिनि माखासे जिथु प्रब्लेम्सफोरनि जिथु सलुसन बे सलुसनखौ नागिर जोङो हाबगासिनो दङ आरो मावगासिनो दङ आरो बिनि अनगायैबो जोंहा गोबां खामानि मावनो गोनां दंबावो जोंनि एजुकेसननि लाइनाव जोंनि माखासे बेबायदिनो बर' इउथ्सनि सायाव बेबायदिनो जोंहा जिहेथु बयबो मिथिलायखायो जे जोंनाव टटेल माने 9 चार्टार अफ डिमान्ड्स दंमोन UBPO हा दा बिनिफ्राय मोनसेखौ जों जाफुंबाय होनना बुंना लानांगोन जाय माने नाम्बार 1आवनो दंमोन बेनो जाहैबाय जोंनि मा होनो बर' कासारि अट'नमास काउन्सिल दा थामहिनबा दा नै दा बर' कासारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जानानै जिथु जाफुंसार जाबोबाय बिनि उनाव जोङो 2 नाम्बाराव दङमोन जोंना कार्बि आंलंनि जिथु इस्यु बे कार्बि आंलंनि इस्यु बे 2 नाम्बाराव थानाय इस्युआ दिनैसिमबो जाफुङाखै आरो बे मोनसे बिराद गोलाव लं पेन्डिं मोनसे इस्यु जि समाव माने BTC BTR बेबायदि बिजेननायानो जायाखैमोन बड'लेण्डआव बे समनि आगोलनि कार्बि आंलंनि बे जिथु थासारि जिथु इस्यु बेखौबो जोंहा मावनो गोनां दङ आरो बेजोंनो लोगोसे गोबां बेबायदिनो इउथ्सनि सायाव दहाय आं एसे बुंनाय बायदि बेदिनो गोबां दङ जे 9टा जिथु चार्टार अफ डिमान्ड्स बेफोरखौ जोङो मावलांनायनि माखासे थामथिम बा बेदिनो मोनफ्रोमबो माबायाव एक्जिकिउटिभनि गेजेरजों माखासे बेदिनो केबिनेटनि गेजेरजों जों सावरायलायबाय थानाय जादों आरो बेखौ जोङो दिनै नङा गाबोन जोङो निस्सय मावफुंनानै होगोन बा मावफुंलांनो हागोन होननानै जोंहा मोनसे मिजिं आरो आसा दङ जोंनि UBPO जानानै जाय समाव जिहेतु कार्बि आंलं जिल्लायाव मोननै सेन्ट्रेल बोसोरारि जथुम्मा बे बोसोरारि जथुम्मानि थाखाय बिथांमोना जिहेतु रां गोनांथि बेफोरखौ बिथांमोना बे मेल खुंनायनि नामाव रायजोफ्रा बे मेलाव गोबां खस्थ' मोनगोन नामा बिनि सायाव बिथांमोननिफ्राय माखासे बाथ्रा मिथिना लानो जिहेतु बिथांमोना बे गोनांथि रांफोरखौ रायजोफोरनिफ्राय बेसे रां लानानै बे मेलखौ जाफुंसार होनो नागिरदों बिनि सायाव माखासे बाथ्रा फोरमायनो थाखाय खावलायबाय गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सनि गेजेरजों आं गासैबो कार्बि आंलंजों लोगोसे दुलाराय आसामनि जोंनि UBPO नि जानानै गोदान बोसोरनि गाहाम हामलायथिनायखौ बावहरग्रोदों नोंथाङा थारैनो मोनसे खोब गोनां सोंलुखौ सोंदों आरो बे जेखि हाबायानो मावा जेखि मेल मिटिङानो खुङा बेनि गुदियाव रां राशियानो बाथ्रा फैग्रोयो आरो रां राशिखौ गारनानै जों जेबो हाबाफारिखौनो दिनैनि मुगायाव मावनो हाया बे बाथ्राखौ लानानै जोङो गोबां जोंनि माखासे आगुनि दैदेनगिरि लोगोसे जिल्लानि सिङाव थानाय बर' आफादफोरजों जों रुजु रुमु सावरायनानै जों नभेम्बरनि 20 तारिखआव जेला RC खौ दायो आरो डिसेम्बर 1 आव जेला जोङो बे RC नो बिबानखौ गथायो बेनि उनाव RC नि जानानै जोङो बे रां राशिनि माबाखौ जितु फाइनान्सजों लोगोसे माखासे साब कमिटिस आरो जोंनि ओनसोलनि मोजां अवेल वेजारफोरखौ लानानै सावरायलायदों जे रायजोखौ गारनानै मोनसे आफादा सलिनो हाया बेराफारसेथिं जोंनि मोनसे बाथ्राया सेन्ट्रेल कमिटि एबसुनिबो जिहेतु एखे दान आरो एखे जायगायावनो मोनसे गिदिरथार सेन्ट्रेल कनफारेन्सनि जथुम्माया जानायनि लाहार फाहार जागासिनो दं दा बेबायदि बेलायाव मोननै दानसेयावनो आरो जोंनि आबादारि रायजो राजानिफ्राय बेसेबां रां मोननो हागोन बेसेबां खांनाया मोजां जागोन बेफोरखौ जों रुजु रुमु सावरायनायनि उनाव बिथांमोननिफ्राय जों जेसेबां हायो खम रां खांनायनिखौनो थि खालामदों आरो रायजोफोरनि सुबुरुनखौ लानानै जोङो न'खर खरसेयाव 60 रां आरो 2 केजि करि माइरं खांनायनि बाथ्राखौ जों थिरांथा लादों आरो बे लेखायैनो जों रायजोनि गेजेराव थांनानै जोंनि जिहेतु खांनाय खेन्दा बेनि सोमोन्दै जों बुंफोरदों आरो बिथांमोननिफ्राय जों सहाय सहजुगखौ खावलायहैदों आरो बिथांमोननिफ्राय जों जिखिनि रेसपन्स मोनदों बिराद पजिटिभ मोनदों बिथांमोनहा जेरैखि जाया बेखिनि रां आरो माइरंखौ हरनानै जोंखौ जोंनि बे मेल खुंनायाव जाफुंसार होनायनि बाथ्राखौ बिथांमोननिफ्राय जों मोननो हादों नाथायबा बेखिनि रांजोंबो जोङो बेखौ खुंफुंसारनाया सम्भब जाया बेनिखायनो जोङो जोंनि काउन्सिलनि सिङाव थानाय कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलाव थानाय जोंनि मानगोनां CM आरो बेनि गासै EMफोरखौ लोगो हमनानै रायलायनायनि जिहेतु बिबान बेखौ जोंनिनो
आरसिनि प्रेसिडेन्ट मानगोनां धरेन्द्र ब्रह्म इएम सारा गासैनि जा जगार बा लाहार फाहारखौ खालामनानै होगासिनो दं आरो जों फोथायो बिथाङा जिखिनि स्टेप जोंनो मावनानै होगोन बेजों जों काउन्सिलनिफ्राय माखासे गोबां सहायखौ मोनगोन फाइनान्सियेलि बेखौ जों मिजिंथिदों लोगोसे आसामनि माखासे मिनिस्टारफोरनि खाथियावबो जोंहा थांनायनि बाथ्रा आरो बिथांमोननिफ्रायबो जोङो एसे सहाय सुजुगखौ फाइनान्सियेलि मोनगोन होननानै जों मिजिंथिदों आरो बिदिनो जोङो मोजाङै मोजां जोंनि जानो गोनां 90 जि सेन्ट्रेल UBPOनि बोसोरारि जख'न्थाइ बेखौ जों बारहैनो हागोन होननानै जों फोथायदों। जिहेतु बे समाव बिथांमोननि जिहेतु जानो गोनां बोसोरारि जथुम्मानि जिहेतु लाहार फाहार आरो रां रुपानि गोनांथि बेफोरखौ बिथांमोना रेबें फोरमायबाय जिहेतु बिथांमोना बायदि रोखोम रायजो राजानि सहाय सहजुग आरो गासैबो बिथांमोननि बुंनाय बायदिनो बिथांमोना लोगो हमलायनानै बे मेलखौ जाफुंसार होनो थाखाय रायजोफोरनिफ्रायबो माखासे सावरायनाय लानानै बिथांमोना बे खामानिखौ आगबारायदों बेनि सायाव जोङो दिनै बे प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनि गेजेरजों जानो गोनां बोसोरारि जथुम्मा खौसेथि बर' सुबुं आफादनि बेनि सायाव नोंथांमोननो फोरमायबाय आरो बे समाव दिनै कार्बि आलं जिल्ला कार्बि आलं होनोब्ला जों रावबो मिथियै गैया जोङो साफ्रोमबो बर' सुबुङा उन्दैनिफ्राय लाना गेदेरसिम मिथिगौ दिनै बिथांमोना हारिखौ मोजां मोननानै आरो हारिनि बर' समाजनि मोजांनि थाखाय गोबां बिहोमा दं कार्बि आलं जिल्लानि गासैबो दैदेनगिरि आरो कार्बि आलं जिल्लानि साफ्रोमबो सुबुंनियाव मानोना बिथांमोना जाबायदि खस्थ' भुगिनानैबाबो दिनै समाजाव आरो बर' हारिनि थाखाय नांथाब नाजाथाब बिथांमोना नाजाबोफागासिनो मोनफ्रोमबो माहारियारि आफादजों लोगो लानानै दिनै बे समाव बिथांमोननि जिहेतु जानो गोनां फारफ्रोमबो बिथिंनि समायना बर' रायजो राजानि न'खरनि साखाथि फाखाथि समायना बिल्डिं बांला थारैनो बे फोथारनि गेजेराव जानो गोनां खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरसालिया जथुम्मानि लाहार फाहार खालामनाय बियो गोबां आग बारायबाय बेखौ नोंथांमोना केमेरानि गेजेरजों नुदों थारैनो बे समाव प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनि गेजेरजों बिथांमोननि गासै गोसोनि खोथा सावरायबाय आरो नोंथांमोननो फोरमायबाय थारैनो बे समाव बिथांमोना खुंनो लानाय 2022 मायथाइनि जानुवारि दाननि 25, 26, 27 सानथामनि हाबाफारि लानानै खौसेथि बर' सुबुं आफादनि जानो गोनां बे हाबाफारिखौ थाम-थिम खालामबाय दङ आरो थारैनो बिथांमोननि साननाय नाजानाया मोजाङै मोजां जाफुंगोन बेखौ जोङो नैबे दिनैनि बे समाव मिथिनो मोनदों गोजोन्थों प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनि गेजेरजों दिनै बे समाव बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय।